हाय लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे शायरी भिडिअ लानानै फैदों। शायरीखौ लिरदों बिथां मिथिंगा बसुमतारी, डिस्ट्रिक्ट क'क्राझार, भिलेज सेरफांगुरि, सामथाइबारि। बिथाङाबो मोनसे इउटुब चेनेल दं। बिथांनि चेनेलनि लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों। नोंथांमोना बयबो थांनानै साबस्क्राइब खालामना सापर्ट खालामलायदो। दानिया फैदो बिथां हरनाय शायरीखौ खोनासंलांदिनि। ओइ जिउ, नों मानो फैयो, मानो थांफिनो? दसेल' सम मुलुगाव गेलेनानै नोङो गोमोरलांफिनो। नाथाय बयबो सुबुं माहारिया सानोदि मुलुगाव अराय मिथिंगानि नुथायजों गेलेनानै थाबाय थानो। नाथाय बेफोर सानखांनाय बाथ्राफोरा सिमाङाव सानखांनाय बादिसो। मानोना जोंनि जिउआ बालाहामानि रानस्राव दै रानखांनाय बादिसो। दानो दं, दानो गैया। बबे समाव मा जालांगोन रावबो जेबो बुंस' हाया। बेफोर गासिबो इसोरनि लिरनाय महिमा। बेनिखायनो जों सुबुं माहारिया हिंसा हिंसिखौ दोनथ'नानैब्लाबो दान्दिसेनि बे जिउ मोनसेखौ अरायबो गोरोबलायनानै थानांगौ।